गोजोन फुंबिलि जोंनि बर' जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं आं मुस्रि प्रकाश नार्जारिया नोंथांमोनखौ दिनैनि 7 जानुवारिनि 7 अक्ट' खालाराव टाइमा जाबाय 8:21 नोंथांमोनखौ प्रमिस लानाय बायदि 8टा साराय 8टानि गेजेराव बा 8:30 to 8 नि गेजेराव नोंथांमोनजों मोगा मोगियाव थाफागोन होननानै आङो मोनसे समय लादोंमोन। जेसेबांखिनि टाइमानो माने बिजियानो जाया मानो दिरुनगोन होननानै बुंदोंमोन। स' बेनि गेजेराव आं नोंथांमोननि गेजेराव दिनै समय लानानै आं नोंथांमोननिसिम फैदों। माखासे हाइलाइट आं बेवहाय हराव जाना थांनायफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेवहाय गारि एक्सिडेन्ट जानाय नोंथांमोना सावगारि नुफादों आंनि ओरै साइडआव नङा होमबा? बेयाव गारि एक्सिडेन्ट जादों जोंहा रन्जित बसुमतारी सारनि। आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन फारि फारियै। गिबियाव आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि जोंहा BTRनि चिफ मिस्टार बिथाङा दिल्लीयाव हरखाबै थांदों आरो बेवहाय थांनायनिबो माखासे खारन दं। बेवहाय बुंदों इन्डिबिनि जिखिनि केस जाना दङ बैफोरखौ सोखानो थाखाय जोंहा BTRनि डिपुटि चिफजों लोगोसे आरो BTRनि चिफ हाग्रामा प्रमोद बर' सारजों लोगोसे सरि एबाउट डेट मिस्टेक जाफ्लाङो दिल्लीयाव रावना होदों मैयाहाय आरो मोनथिनो मोननाय मथेब्ला बेवहाय प्रमोद बर' की थैंक यू अमित शाह जी सर्बानंद सोनोवाल जी हेमंत बिश्व शर्मा for setting up 4 special court to speedily resolve case against former NDBs. जोंनि बर' हारिनि गेजेराव जिखिनि NDBफोर बड'लेण्डनि थाखाय दावबायदों बिथां केस जानानै दंगासिनो दङ बिथांमोनखौ क्रिमिनाल हिसाबै दासिमबो इन्डियानि हिस्टरियाव लिरनानै दोनजागासिनो दङ। स' बैखौ खोमोरनो थाखाय नाजादों BTRनि चिफ प्रमोद बर' सार लोगोसे BTRनि डिपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी सार बिथांमोनहा दिल्लीयाव थांदों आरो लोगोसे दिल्लीनि इउनियन हम मिनिस्टार अमित शाह मोनजों मिटिं खालामदों। बै बे फर्मार बा जोंनि बड'लेण्डनि थाखाय नाजानाय बड'लेण्डनि हिर' NDBफोरनि थाखाय बड'लेण्डनि आर्मिफोरनि थाखाय जायखिनि केस जानानै दङ इन्डियान बैखौ रिजल्भ खालामनो बैखौ फोजोबनो। स' बेवहाय बुंदों कि मोनब्रै स्पेशल कर्ट सेटआप खालामबाय बैखौ थाबैनो फोजोबनो थाखाय मोनब्रै कर्ट। अके नेक्स्टआव दं जोंहा रन्जित बसुमतारी सारा मैयाहाय टुइट खालामदोंमोन बे एराउन्ड 8 PM सो जागौमोन नामाथाय 8 PM 9 PM बेनि गेजेराव 7 to 9 PM नि गेजेराव बिथाङा बुंदों इट इज भेरि unfortunate that Escort vehicle got accident at the Bhawanipur just few minutes before. Some of our Escort personnel got injured are admitted to nearest hospital. Few severe. Injured will shift to Fakhruddin Ali Ahmed Medical College Hospital Borpeta. So नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय सरि इन्जुर जादों बिथांनि माखासे एस्कर्ट गारियाव गाखोनाय बिथांनि प्रटेक्शननि थाखाय दोनजानाय माखासे पुलिस आरो नोंथांमोना गारिखौ बेलथायनाय नुनो मोनो नैदि बायदि जे आं गिबियावहाय
दहायो सिगाङावहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायदोंमोन साइडआवहाय एक्सटेन्ड जानाय स' बेनो रन्जित सारनि एस्कर्ट गारिया एक्सटेन्ड जादों नैबे बिथांखौ प्रटेक्शन खालामग्रा पुलिस बिफाननिफ्राय जानो हागौ आरो नैबेयाव सारा टुइट खालामनानै होदों गावनि माखासे एस्कर्ट गारियाव गाखोनाय सुबुंफ्रा इन्जुर जादों आरो बैसोर सुबुंखौ फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव एबा हस्पिटालाव बिसोरखौ थिसनहैदों एडमिट खालामहैदों स' मैयानि बे आपडेट रन्जित बसुमतारी सारनि गारिया एक्सटेन्ड जादों एस्कर्ट गारिया भबानिपुर होननाय जायगायाव आरो बे एस्कर्ट गारियाव गाखोनाय जायफोर पुलिसफोर बिफाननि आरो जायफोर दंफायोमोन बिसोरखौ एडमिट खालामदों फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज होनना बुंनायाव आरो गावजों गाखोफानाय माखासे लोगोफ्रा प्लिज प्रे फर आवर इन्जुर्ड सिकिउरिटि पार्सनेल फर सेफ रिकभारि प्रे खालामनो जे बिथांनि एस्कर्ट गारियाव गाखोनाय पार्सनेल सिकिउरिटि गार्ड जायफोरा जखम जादों बिथांमोननि थाखाय स' बिनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव नेक्स्टआव आं फैबाय नेक्स्टआवहाय बेनो कि बोर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन आसाम हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा मेट्रिक एग्जामनि थाखाय जिखिनि दाख्लैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन कि 11 मेनिफ्राय जागोन स' रुटिनखौथ' मोनाखैमोन बुंदोंल'सोमोन स' दिनै रुटिनखौ नोंथांमोननि सायाव आं नोंथांमोना लिरना लानो हागोन आं नैखौ स्लाइडखौ गोजौआव लांना होनि नोंथांमोना नायबानो जाबाय आरो लिरनानै लाबानो जाबाय ओके मे 11 मे 13 मे 17 मे 18 मे 19 मे 21 मे 22 मे 25 9 मे 31 जुन 1 माने जुन 1 आवहाय आरो दंबावो नेक्स्टआवहाय दंबावो बेखौ नोंथांमोना लिरखांजोब्बाय ना जुदि लिरखांजोबनो हास्लाबासै अब्ला बेखौ भिडिअखौ रिभाइस खालामनानै नायफिनबानो जाबाय स' मार्च 4 आवहाय मा जागोन बियो प्रग्रामनि प्रेक्टिकेल दै जुन 1 आवनो जोबखाबाय एग्जामाथ' नैबे जाबाय प्रेक्टिकेला मार्च 4 आरो मार्च 5 आव जागोन दै स' दिनैनि माखासे मोनथिनो गोनां खौरांफ्रा बेनो हाइलाइट अफ द डे दिनै दिनावहाय आं नोंथांमोनखौ डाइरेक्टलि नायालासिनो नोंथांमोननि भिउखौ नायालासिनो आं नोंथांमोननो माखासे खौरांखौ पाब्लिश खालामना होदों स' गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंजों लोगोसे दिनैनि बे फुंबिलि समाव थाफानायनि थाखाय गोबां सुबुंफ्रा गुड मर्निं होनना बुंदों गुड मर्निं आदा गुड मर्निं रायखां बर' मा खबर आदा गेजेरावनो दङ प्लस बसुमतारी हेलो गुड मर्निं ब्र थेंक यू सो माच प्लस गुड मर्निं सेम मुसाहारि वाट्सएप ब्र मिडलाव दङ गुड मर्निं आदा होनदों पुर्निमा ब्रह्म मर्निं खोरोम